खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे खौरां होनो सानदों। बेनो जाहैबाय मैया मोनाबिलि समावहाय जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनसुलि बिसिया मोनसे जाब्रबथाय जाथाय जादों। बेनो बिथाङा मैया मोनाबिलि समावहाय मोनसे मन्दिरनिफ्राय गिदिंबोफिननाय समावहाय मोनसे जाब्रबथाय जाथाय जादों। बे जाब्रबथायानो बिथांनि गारियावहाय बिथाङा फैबाय थानाय समाव बिथांनि गारियाव सोरबा सिनाय मोनै सुथुरफ्रा बिथांनि गारिखौ अन्थाइजों खुबैदों। बे जाथायखौहाय हाग्रामानि बिसि शिउली महिलारिया थोंजोङै एबसुखौ दाय जाबसिनदों। बे जाथायखौ आङो जोबोद दुखु मोनदों, मानोना एबसु बायदि मोनसे फरायसा आफादखौ बेफोरबायदि गाज्रि नेहाद खामानि मावदों होननानै बुंनायखौ आं जोबोद दुखु मोनदों। मानोना एबसु बायदि मोनसे फरायसा आफादा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ माब्लाबाबो मावनो हाया आरो इयुनावबो मावनाय नङा। स' दायो BTCआवहाय राजखान्थियारि बा इलेक्शननि बार नांदों। स' बेनिखायनो बेयो मोनसे राजखान्थियारि खैसारबो जानो हागौ। बेनिखायनो जोंनि रायजो राजा नोंथांमोना मोजाङै थानाया गाहाम, जाहाथे राजखान्थिनि खैसाराव रावबो गोग्लैनो नाङा। स' जेखियानो जाया मानो, दुलाराय बर' फरायसा बायदि मोनसे मोजां फरायसा आफादखौ बेबायदि ब्लेम खालामनो नाङा। आङो जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि ब्लेम खालामनायखौहाय। जाय बिथांमोना माने जोंनि हाग्रामानि अनसुलि बिसि शिउली महिलारिनि गारियावहाय अन्थाइ खुबैबाय। स' बिथाङा थाबैनो हमजाथों होननानै आं इसोरनाव आर'ज गाबबाय आरो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि जै, बाय बाय।